मिजिंनि हाबानि गय खावनाय राइस नोंथांमोन नैबे बुरि बुरिफोर गय खावगासिनो दङ हाबायाव जाहोनो थाखाय। बियो दुन्दिया बासिदों मानोना बेदराव होनो थाखाय दुन्दिया बासिगासिनो दं हाग्रा बेन्दों बायदिसिनाखौ। बिथांमोनहा ना एवगासिनो दङ फ्राय मानोना हाबायाव होनायनि दा जाहोनो थाखाय एवदों। आरो नै बिसोरो अमा बेदर बिबु बिखा बिथै एवगासिनो दं जाबायानो दसे उनावनो मोनजासिगोनानो। बिथांमोनहा नायदो एवगासिनो दङ। रायजो राजाखौ नै जाहोजेनबायानो हाबायाव जाग्राफ्रा बिसोरनो नायदो नोंथांमोनहा जानायाव मुखुब बोलो होगासिनो दं। नायदो नै जाग्राफ्रा मा मा आइटेमनि जादों राइस नोंथांमोन ओरैबायदि खाथ्रा बिसोर जानायाव नायगासिनो।